फुङावनो थांनानै बेसेबा गोबां लाव लाना फैबाय आरो लोगोफोर हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस'नानै गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै नै दिनै माने फुंनिफ्रायनो आङो बे सुजिखौ लोगोफोर अंगनाबादिनि मोननाय सुजिखौ बेफोरबायसा फिथा आसि बानायनानै एवदों आरो ओमफ्राय बेनिफ्रायनो नोंथांमोनखौ आङो स्रायै बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बिनिफ्रायनो माने भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांबाय लोगोफोर नायहोलांदो आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो माने सोरबाफोर गोदानै चेनेलावहाय हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे लाइक कमेन्ट शेयार गालांबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय नै बिराद टेस्टि जादों आरोना ओमफ्राय जागासिनो दायो जोङो लोगोफोर नोंसोरनिथिं लावा मा दाम जोंनिथिं लावा 20 थाखा आरोना ओमफ्राय एखमब्ला माने 15 थाखायावबो मोनो ओमफ्राय नै जा बोराया फुङावनो थांनानै बेसेबा गोबां लाव लाना फैबाय आरो लोगोफोर अमानि थाखाय मानो होनबाथाय लोगोफोर अमानोलाय बेसेथो मा हाग्रा बंग्रा बुथुमबाय थानोना बहाथो मोनबाय थागोन सामफ्रामबोलाय ओंखायनो माने लावखौनो लायनो थां ओरै होननायलाय बोराया लाना फैबाय नै बेसेबा गोलावबो लाबदो गुसुंबो लाबदो नै मोनसेया बे थाइथामा गोलाव जाद लोगोफोर नै थाइब्रैमोन ओमफ्राय नै लोगोफोर बिराद मोजां आरोना ओंख्रिबो जाजायो नै ओमफ्राय सानसेयाव माने थाइनै खरै रुगोन आरोना ओमफ्राय एखमब्ला माने थाइथामबो रुगोन जायखिजाया अमानि थाखायसो लाबदो लोगोफोर नै 20 थाखायाव लाबदोनो बोराया बरिया नै लोगोफोर अमानोबो बेसेबा गोथाव नांगौ नङाबाथाय अमायाबो जानो नागिरा लोगोफोर मानसि बायदि बिसोरबो गोथावखौ लुगैयो आरोना ओमफ्राय लोगोफोर सिदा माने संनाय खावनायाव ग्रोब आरो अखायानो अखा हाबाय दं लोगोफोर मा जागोन लोखि फुजायाव हमनानैनो मोनलाय लांला ओमफ्राय लोगोफोर आङो माने फुङाव साहा ता लोंखांनानै ओरैनो दुगैस्र'नानै खानाय सानाय जेबो खानाखै आरो नै जाय दुम जाय ब्रें ब्रेङैनो माने भिडिअखौ लागासिनो दं आरो लोगोफोर ओमफ्रायो दिनैथ' आरो लोखि फुजा ना लोगोफोर ओमफ्राय लोखि फुजायाव दिनै माने निरामिस लोगोफोर जेबो जाया दिनै माने नै बे लावजों आलु ओमफ्राय लोगोसे मा संबावनाय जायो नोंथांमोननो देखायहोलांबाय थानोसै माने लोखि फुजायाव बोसोराव खनसे ना लोगोफोर बोसोराव खनसेखौलाय मिरामिसखौलाय खनसेबाबो माबानांगोन ना जाखानांगोन ओमफ्राय दिनै माने मिरामिस लोगोफोर मिरामिसखौनो माने स्राय संनोसै मोनायावथ' आरो लोखिखौ खुलुमहैनांबाय नङा होमबा बोथोरनि खनसे ओमफ्राय दायो संहोलांबाय थानोसै सारायाबो दुंबाय ओमफ्राय लोगोफोर नै बिथिंजाय माने बेखौनो संदों आरो मा होनो लाव माबाजों बिगुरजों आलुजों मोनसे फ्राय एवदो आरो लोगोफोर नै ओमफ्राय लावआबो ओंख्रि जाहैबाय ओमफ्राय बिगुराबो भाजा जाहैबाय आरो बिराद मोजां मोनो आंना फिसालाया लाव बिगुरजों आलुजों बिराद गोथाव मोनो ओमफ्राय बिदि एवबाथाय बिराद इन्टारेस्ट मोनो आरोना मोनबायबो नै लोगोफोर अमानो लाबनाय लावखौनो माने मानसियाबो जाजायो आरो लोगोफोर ओरैबायसा गोरलै मोजां लाबदोंमोन बोराया फुङावनो ओमफ्राय बेखौनो माने मानसियाबो जानोसै ओरै होननानै जेबोथ' मोनजाखाया नालाय लोगोफोर बेखौनो माने स्राय संबाय आङो नै जि बरिया आरो गोरलैथारमोन लावा ओंखायनो माने पसन्द जानानै बेखौनो स्राय संबाय आं बेसेथो दालि दुला जानो ओरै होननानै लावखौनो संबाय आरोना मोनबायबो नै लोगोफोर ओंख्रिया जि बरिया मोनबाय आरो नै ओमफ्राय जि अखाबो हादो लोगोफोर नोंथांमोना माने मोजाङै खोनानायबो नङाबो जानो हागौ ओमफ्राय नै बिराद मोजां मोनबाय आरो लावा गुरै खामोन लोगोफोर ओमफ्राय एसे साखिना नायनोसै ओमफ्राय ओजोंहाय आरो माने पटल फ्राय एवदो लोगोफोर मोनसे मोननैया थोआ नालाय लोगोफोर आरो मोनसेबाव पटल फ्राय एवबाय आङो लोगोफोर निरामिसाव आरो मोनसे मोननैजों खहाबाना लोगोफोर ओंखायनो आरो मोनसेबाव पटल फ्राय एवबावबाय ओमफ्राय नै खामफ्रामलाय लांबायसोहाय नै लोगोफोर मोनबाय लोगोफोर नै पटल फ्राय एवनायाबो ओमफ्राय बेबादिनो माने बानलुबो एसे गारलाना हरबाय आङो अरना जानो बेफोरबायसा बानलु गोथांफोरखौ थावआव एवबाथाय बिराद गोथाव मोनजायो आं लोगोफोर मोनबायबो नै दायो लोगोफोर जाखां लोंखां बानलु खालायनोसै आरो अखायाबो साननैसोआ बिराद जे हागासिनो दं नालाय बानलुखौ माने खानोनो हायाखै दाखालि खानायनिफ्राय ओमफ्राय माने मोनगुलांजोब्बाय लोगोफोर साननैसो खानो मोनियावनो ओमफ्राय बेयावनो मोनसे बाथ्रा नोंथांमोनजों रायलायलायनोसै आरो कमेन्टनि बाथ्रा माने दाखालि आं जे गावदांनि भिडिअ होदोंमोन ना गावदां दैमारिनि बेयाव माने ओरैबायसा कमेन्ट फैदो आरोना सानसे भिडिअ खालामाबानो माने नोंहा खि गैया नामा ओरै होनदो बिमानि खिबु बिदि होनदो बेफोरबायसा कमेन्ट
कमेन्ट हरदो आरो आसलते नायाबा माने नायथारनाङा बेफोरबायसा माने एसे गाज्रि गोसोजों बा गेसावफाबो बेफोरबायसा कमेन्ट दाहर आरोना बेनिफ्राय जों दायो भिडिअ मोनसे खालामनोबा बेसेबांबा टाइम नांगौ बेसेबांबा खस्थ' खालामनानैसो जोङो भिडिअ मोनसेखौ होयो ओमफ्राय जाय भिडिअ होयो बिथांमोनाथ' मिथिखागोन ओमफ्राय दायो जोंखौ ओरैनो माने मा होनो डलार आरजिदों ओरैनो माने फैसा आरजिबाय दङ फैसा मोनबाय दङ ओरै होननानै मानसिफ्रा भाबियो आरोना ओमफ्राय जोंदि दायो भिडिअ मोनसे खालामनायाव बेसेबांबा खस्थ' जायो आरो बेफोरबायसा माने खेंख्रा माबा कमेन्ट हरबाथाय गोसोखौ माने अखान्थिबो मोनो आरो डाउन मोनो आरोना भिडिअ खालामनोबो इन्टारेस्ट गैया जायो ओमफ्राय लोगोसे माने बिराद बोरैबा मोनो आरोना गोसोखौ बेफोरबायसा कमेन्ट हरबाथाय जोङो सानसे भिडिअ खालामाबाथाय माइरंखौ मा होनो माबा ओंखामखौ जों मोनजाखायो सानसे भिडिअ खालामाबाबो अब्लाबो जोङो मानि थाखाय भिडिअ खालामो नों चेनेलखौ खुलिबाय जेला खुलिनानै दोनबाय जेला नों भिडिअखौ मोनसे नङा मोनसे नों आपल'ड होखानांगौ नङा होमबा लोगोफोर आरो जोंलाय माथो गाज्रि भिडिअ होयोखाय जोङोथ' खालि न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय बेफोरबायदिनिल'सो जोङो भिडिअ होयो मा साननानै बिथाङा दि बेफोरबायसा इमान गाज्रि कमेन्ट हरदों बिमानि खिबु ओरै होनलायबावो नायाबा नायथारनाङा बेफोरबायसा माने गाज्रि कमेन्ट हरनाङा आरोना गोसोखौ माबे बिराद माने दुखु मोनो आरोना बेफोरबायसा माने नायाबा नायथारनाङा बेफोरबायसा माने गाज्रि कमेन्ट हरनाङा आरोना ओमफ्राय दायो बेसे खस्थ' खालामोना ओमफ्राय भिडिअखौ जों माने ओरैबायसा खस्थ' खालामनानै होनांगौ जायो समाव माने माबा मोनसे सल'नि थाखायबो जोंनाव माने कपिराइट फैयो आरो माबा मोनसे देखायबानो जोंनिया मा होनो इउटुब चेनेला माबा मोनसे प्रब्लेम जाहैयो थिग बिदिनो दायो आब' कबितानियाबो बिराद माने प्रब्लेम गोलैदो आब' कबितायाथ' जेबो माने मालायनि भाइरेल भिडिअबो होआ लोगोसे माने थामनेलावबो मालायनि फटकबो लागायनानै बियो हगारा खालि गावनि मावनाय दांनायल' लगायो हगारो ओमफ्राय बिदियावनो नुवाखै माबायदि जादों 8 दिन नामा जाबायमोन आब' कबिताया माबा होयिया कबिता सरगियारि आब'आ भिडिअ होयिया माने गोबावसैमोन आरो नायदो होमबा बिथांमोनानो एसे मोजां कन्टेन्ट लाबोयो बिथांमोननि चेनेलावनो माबोरै बेफोरबायसा स्ट्राइक जायोना स्ट्राइक हरो इनिफ्राय माने मानसिफोरा सानो आरो गोरलैयैनो फैसा आरजियो फैसा मोनो आंखौथ' बयबो मानसियानो सोङो आरोना फैसा मोनबाय खोमा इहा इउटुबनिफ्राय फैसा मोनजाबाय खोमा ओरै होननानै बुहुत मानसियानो माने सोङो आरोना ओमफ्राय दायो जोङो इउटुबनि फैसा मोनबाथ' मोननो थाखाय जों बेसेबांबा खस्थ' खालामनांगौ आरोना जाय इउटुब चेनेल खुलिदों बिथांमोनासो मिथिसिगौ आरोना बेसेबां खस्थ' खालामनांगौ जोङो दायो बेसेबां खस्थ'नि गेजेरजों डलार आरजिनांगौ ना आरो जोंनि डलारालाय मा बुरजा भिउ फैबासो $1 $2 $1 बेफोरबायसा आरोना ओमफ्राय मानसिफ्रा बिदिनो बुजिया हसिया सोरबा माने कमेन्टआव रायहरो आरो दाथ' आंखौ जाय मानसिया कमेन्ट हरदोना बया कमेन्ट बे मानसिनाव माने आइडियाबो माने जेबो आइडि गैया माने इहा ओरैनो हरलाबायनाय आंगा मांगा हरलाबायनायसो बेफोरखौ माथा मारिना ना लोगोफोर आलौ खानिसै आहा बानलु आलौ सोनबाय थायो बानलु खानोसै